खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजा फोरनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ माने दाखालिहाय संकसआव थांनाय नि भिडिअखौ आङो फुल डिटेल्स खोन्थानो होननानै बे भिडिअखौ लानाय जादों। अब्ला खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरो खोनासंनानै बुजिनानै कमेन्ट आरो लाइक हरनो दाबावदो लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो आङो नोंसिनिसिम माबाफोर भुल जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो। होमबालाय नायलांदो। माने आङो दिनै भिडिअआ आंना आङो दाखालिहाय संकसआव थांनायाव आङो भिडिअ खालामनानै हगारदोंमोन ना, बेनि सोमोन्दै आं माने दिनै फुरा खोथाखौ आं फोरमायहरगोन आरो लोगोफोर। माने गासिबो सोर सोर नुदोंमोन नायदोंमोन माने सोंहरदोंमोन नालाय आंनाव मारै बबे जायगानि बा बे गथ'आ सोर, बा बर'जों सावथालजों ज' संसार जादों ना आलदा आलदा गुबुन गुबुन बायदि बायदि रोखोमनि आंनाव माने कमेन्ट फैदोंमोन आरो। ओमफ्राय आङो बेखौनो दिनैहाय फुल डिटेल्स आं खोन्थानोसै। आं जे बुजिदों जे नुदों आङो बेखौ आङो नोंथांमोननिसिम आं फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लानाय जाबाय आरो बेनि गेजेरावनो जुदि आंखौ माबाफोर भुल नुदोंबा बयनिसिमबो आं निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेखौनो आङो दिनै फोरमायहरगोन जे माने संकस दैयाव थांनायनि सिगां मोनसे ब्रिज मोनो। बाहाय जिहेतु सानै न'खरनै संसार जानानै दङ। बिसिना हा हु गैयानो गैनाया, माने थानो आन्था हा दङ बिसिनाव। ओमफ्रायहाय बिसोरो माने मोसौ मोसा दाउ अमा बेफोरबायदि बायदिसिना लानो थाखाय बिसिनाव जायगा गैया आरो। आङो आदिबासि सावथाल सासेनाव सोंदोंमोन नालाय, बेथ' खोन्थाखाबाय हा हु गैयिनि थाखाय माने बोरमा फिसा थांबाबो माने मानसि न'आव थांबाबो डिस्टार्ब जायोनो, बिनि थाखायनो बिसोरो फैदों जाहैदों आरो बाहाय। माने ब्रिज सिङाव जेबो प्रब्लेम गैयानो बेहाय, माने खालि बे हाग्रानि मैदेर बेनि थाखायल' एसे डिस्टार्ब जायो जाहैदों आरो। दैयाबो लोमानो, माने बिसिनाव न'खर दंखायो, बिसिना संसार फेमिलिबो दङ। बिसोरो जास्ट बोराय बुरै फामु जानाय बायदिसो थाहैदों आरो बाहाय ना लोगोफोर। आं जिखिनि साननानै मोनदों माने बेबायदि आरो। माखासे खोथाखौ आङो सोंजोबनो हायासै। जोंबो माने हाखु दाखुसो थांनायमोन नालाय, जोङो गारियाव सानै मानसि फैबावनांगौ दंमोन। बिनि थाखायसो जोङो नायनोसै थ' बे ब्रिज सिङाव संसार जानानै न'खरनै दङ जाहैदों, बेहाय थांनोसै होननानै बेयावसो थांनाय जादों आरो। ओमफ्राय आं भिडिअखौ जिखिनि लादों आं बेखौ आं हगारनाय जादों। ओमफ्राय बेहायनो गोबां मानसिफोरा सोंहरदों जे माखासे माने अनेक खोथा, बयनिबो गोसोआ समान नङा नालाय। ओमफ्राय अलसिया माबा माबि हेन थेन बायदिसिनाबो होनलायलांदों सोरबा बायदिया। हयथ'बा बे भिडिअखौ नुयोबा दुखु मोनगोन, खायसे खायसे कमेन्टआवबो फरायो नालाय। ओमफ्राय अलसियानिथ' खोथा नङा खोमा, माने जायगा गैयिनि थाखायसो बिसोरो दाउ मोसौ मोसा लानो थाखाय बिसोरो बे ब्रिज सिङाव संसार जाफैदों जानांगौ आरो। आङो जुदि मालाबाफोर थांबावनाय जायोबा आङो फुरा डिटेल्स खोथाखौ देखायसिगोन आरो। हयथ'बा खालमासिफोरबो जोङो थांफिननांगौ माने जोंना बोसोरै बाहाय संकस खेराइ जायो नालाय। ओमफ्राय जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय जोङो थांनांगौ जायो आरो। जों आनसलिकनिफ्राय थांदोंमोन। ओमफ्राय बेहाय सेन्ट्रेलनि बाथौ खेराइ जायो नालाय, बाहाय जों आनसलिकनिफ्रायबो थाङो। ओमफ्राय गावहाबा पार्सनेलबो थांनो हायो बाहाय। जोङो आनसलिकनिफ्राय थांदोंमोन। ओमफ्राय खालमासि चान्स मोनोबा आङो थांफिनगोन। थाङोबा आङो गासिबो खोथाखौ आङो देखायगोन आरोना लोगोफोर। नायनानै नेनानै थाबानो जाबाय।
मानि थाखाय बेहाय थाफैनांदों मानि थाखाय मा जानांदों बेखौ आङो पुरा सोंगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंसोरो नायनो थाखाय थाबानो जाबाय, माबानानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। होमबानो आङो नोंथांमोननो सानसेबाबो आङो बेखौ देखायफिनगोन आरो। हयथ'बा सोरबाफोरबो बे भिडिअखौ नुनानै बेहाय बिदि दङ होननानै थांनानै देखायनोबो हागौ, नायबानो जाबाय। आंबोथ' गोजाननि, आं हिन्जाव मानसि, जेन'बा थांसनबायबासो जुदि भाग्यआव दङबा जेबो जायाबा अब्लासो आं खालमासिहाय बेहाय थांफिननानै आं नोंथांमोननो देखायफिनगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो आङो फोरमायनो होननानै आङो दिनै भिडिअखौ लानाय जाबाय। आरो सोरबाफोर मा कमेन्टआव बुंहरो आरो, ओंखायनो आङो भिडिअखौ लानाय जादों। माने माखासे लिडारफोरनि थाखायबो कमेन्ट फैदों, लिडारफोरनि सायावबो। माने गासिबो लिडारबाबोथ' बिसोरखौ नायनो हाया जाहैबाय। माने बिसोर न' दंखायोबाबो बिसोरो माने फामुसो जाहैदोंबो जानो हागौ, बा मोसौ मोसा लानो थाखाय बिसोरो बे जायगायाव थाहैदों आरो आंनि साननायाव। ओमफ्राय ओंखायनो रावखौबो लिडारफोरखौबो दुसिनानै लाब गैया, गावबागाव संसार जानायसो नालाय बियो। माने अब्लाबो जोंनि बाथौ धोरोम हिसाबै, बर' समाज हिसाबै बयबो दुखु मोनखाङो। अब्लाबो आरोना गावबागाव सुबिदाखौथ' नागिरनानै बयबो संसारखौ जायो, नङा होमबा? आङो आदिबासि बुंनायखौ आङो फिन खनसेबाव आं हगारना होगोन, नोंथांमोना नायलांदो मानि थाखाय बिसोरो बेहाय संसार जाहैदों। आदिबासियाथ' बावाखैनो 6-4 मासल' जादों होननानै खोन्थादों। এত বারো ঘর বাড়ি আছে ছাড়িয়া কেন আছে? গাই গরু ওইখানে মানুষগুলো দেখবার না পায়, অল্প ছোট ছোট বাছুর আছে, ঢুকলেও গালি করে। ওই জন্য আমার নিয়ে আসছে এইখানে। आरो मा होनबावनो आङो। ओमफ्राय बे गथ'खौ सोंदोंना, सोरबा सोंहरदों आरो बे गथ'आ सोर होननानै। बे गथ'आ फिसौनो, लेखाबो फरायो गथ'आ। माने गामियाव न' दङ, बेहा फिसालाफोरबो हयथ'बा कयजन फिसाला बेखौबो सोंनाय जायासै। फिसौ होनदों, दा फिसाजोनिसो फिसा जाखो ना गावनि फिसालानि फिसा जाखो बेखौथ' मोनथियासै। आंना भुल जादों। माने गासिबो खोथाखौ आङो डिटेल्स मोनथियालाबासिनो आङो भिडिअखौ आङो हगारनाय जादों। आंखौथ' मिथिखायो, आङो जेरावखि थाङा भिडिअ लायो ओमफ्राय हगारो आरो। ओमफ्राय आङो बेखौ ओइदिन भिडिअ लाबाय, हगारबाय, ओंखायनो आं निमाहा बिबाय। खायसे होनहरदों गासिबो खोथाखौ मोनथियालाबासिनो भिडिअखौ हगारो होननानैबो बुंहरदों। नंगौ, गासिबो खोथाखौ मोनथियालाबासिनो आंबो भिडिअ हगारबाय। बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम, रायजो राजाफोरनिसिम आङो निमाहा बिबाय। ओमफ्राय आं मा होनबावनो, बेनोमोन आरोना आंनि भिडिअआ। माने मा होननानै मा बुंबावगोन, आंबो बांद्राय मोनथिजोबाबो। होमबाबो आङो जिखिनि आं मोनथिनानै, आं बुजिनानै फैदों बेखौ आङो खोन्थानाय जाबाय नोंथांमोननिसिम। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावदे लोगोफोर। शेयार खालामना होबानो जाबाय। माने सोरबाफोर संकसआव थाङोबा नोंसोरबो नायनो हागोन। बेनि ब्रिज सिङाव संसार जानायखौ न'खरनै, आदिबासि न'से, ओमफ्राय बिसोरो जोंनि बर' बाथौ धोरोमनि न'से। बिसोरो जयैनो संसार जागासिनो दं। बिराद मोसौबो लायो बिसोरो। मोसौ माने मोसौखौथ' नुवाखै, खि मोसौनि हासुदै, माने मोसौ दोनानै दोननायनि थाखाय एकदमबारे बेसेबांबा गुवार आरो बेखौ नुबोजोबदों। आङो भिडिअबो देखायदों। जायफोर आंनि भिडिअखौ नायदों बिसोरो नुखादों। ओंखायनो बेखौनो खोन्थानाय जाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट हरबानो जाबाय। ओमफ्राय अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनो आंना। बाय बाय।